ओमफ्राय फुजायाव थांनो ने बेयावनो जिरायबाय थानोसै फुजायाव थांबाबो दा दुखुसो जागोन थांनोसो बाबाय आं मानो आरे दा फुजायाव मालायफोरनि जरा जरा लाइन मारिनायखौ नायबाय थानानै जोंहा गल' गथ' सिकिउरिटि गार्ड बायदि नायबाय थानांगौ नामा नोंमारगोनलै डाक्टार रखम मालायफोरनि जरा जराखौ नुबोला जोंफोर सिंगोलफोरा बयाथ' मेगन बिखा आलु जुगलाय मिथिगोन ना आंनाबोथ' बिदिनोलै थांनाय बोसोरनिफ्रायनो लोखि फुजानि सिगांनो सासे गार्लफ्रेन्ड बानायना लागोन साननाय टारगेटआ गैया देग्लायबो सिंगोल लन्डाय दिन थांबाय हिरे मिथिगोन ना सिंगोल थानाया मोनसे स्टेटास नङा मिथिगोन ना बेयो मोनसे इमसनसो आरे बुरबक इमसन नङा डिप्रेसनसो डिप्रेसन गार्लफ्रेन्ड थाबाबो टेनसन गैयाबाबो टेनसन दे दा फुजाफोराव साफा सिख्ला नुबाथाय सौग्राव लानानै सरि होनफ्ला होनफ्लि रायलायनो चान्स लादोब्रा हाबिजोंथ' कानेक्सन जालाङोना सौग्राना लानानै सरि होनायनि सिगां आखाइयाव खावलायाव फैग्रोदोसै थै बेखायनो दिनैनि बे फुजा नायनायनि जोंनि टारगेट अपारेसननि नामा जागोन मिशन गार्लफ्रेन्ड दा बायदियाव सोरबा सिख्लाजों फुजायाव आं लाइन मारिनो मोनोब्ला हाय हाय माबायदि फिलिंस मोनगोन आंसो मिथिगौ होंगो दोंगो मानसिफोरनि गेजेराव नाम्बार बिनानै लालायगोन बिदिनो रायलायगोन ओमफ्राय अननायजोंनो आङो टाटा निंखि जिलापि बायनानै हरलायगोन आरे बुरबक नों बिदि फार्स्ट लोगो मोननायावनो जिलापि बायना हरलायबा ओइ बै जिलापिया जेरै गिदिं गिदा फानफ्रे फानफ्रा जायगायावनो ग्रोब मोनहैफिनो बेबायदिनो नोंनाबो गिदिं गिदा लास्टाव ब्रेकआप जाहैगोन ब्रेकआ खुजाथ्रा साला नोंसोरखौ लाइन मारनानै देखायनानै मेगन साग्लि होजोबगोन आं मिथिबाय ओइ आरो मा सिनेमा नायफाबावगोनसो ओमफ्राय दसे उनाव सोरबा सेंग्राया फैनानै आइ आंनि गार्लफ्रेन्डजों मानो लाइन मारदों होनफैथोसै सेस होमबाना सीता मोसानायख्रुइबो बांसिन गोसासिन खारबोगोन आं हायनो प्रानै सिख्ला फैदो दख इसोरखौनो लिङा मानो फुजा नायफानो नंगौथ' ओइ जारौमोन हा बबेथिं बिरलांनो फैदों नोंसोरलाय गां फुवार फुवारनानै देलाय मालायै बबेयाव गां लानानै बबेयाव बिरबोनाय नुखो जोंखौलाय है सामब्राम मोदला मा फिल्मनि डायलग होबाय थायोब्रा नोंलाय नुवाखै बुस्थुफोरा एसे जार गोसाथार बबेयाव थांनो होनदों नोंसोरखौ फुजा जानो थांनो नागिरदों आरो जोंफोरा होनबाथ' एखे लगे सन्देरफानो हासिगोन होनबा जोंबो नोंसोरजों मा सन्देरलाबायनो बेलाय माबा माने एखे लगे थांफानो हासिगोन जोंजोंनो माने जोंना बाइक दंखायो दे थाङा सिनायाफ्रा मा जोंहा थाबायनानै थांगोन आरे जारोमोन जों दाखुबो नङा गुन्दाबो नङाथ' जों मोजां मानसिसो जोङो इदि नङा जेनेबा मानो थांनांगौ जों जेनेबा नोंसोरजों नङा माने नोंसोर सिख्ला मानसिथ' बे हरदि हला फुजानि बाथ्रा आरो लामायाबो गोजानखा बेखायनो नोंसोरखौ एसे हेफाजाब होगोन होननानैसो आरो जोंनाबो बाइकआ रावबो गैखाया नालाय बेखायनो फिल इन दा ब्लेंक्स बानायनो हायो नोंसोरजों ओंखायनो थांनोसै नामाहाय लोगो लामायाबो गोजानखा सान्स मोननायावनो ओमफ्राय बाइकआ गंनैल' ओमफ्राय गावसोरनो साथामखा माथो नै आंहानि रयेल इनफिल्डआ आंनिखा आंजों गासै फैनो हागोन दे नै केटिएमआ आंजों सासे फै ओमफ्राय आंलाय बबाव गाखोनांगोन आरे गुसेंग्रा नों थाबायना फैदोब्रा लोगोनि थाखाय एसेबो सेक्रिफाइस खालामनो हाया नामा बा सिख्ला मोनबा लोगो थोगो मिथिला आरो ना आरे जाम्बा नोंनो 20 थाखा होलांगोनब्रा टमटमजों फै थेवबो लांफाथारा आरो ना ओमफ्राय उनाव गाखोबा जाया ओइ उसुबिदा नुयोलै मुवा ओरै उनाव गाखोलाबायनो बारा थांसैबा फै आंनि केटिएमआव ओरैनो केटिएम नाम लायाखै आंनिया बाइकआ केटिएम माने केआव काट्रा टिआव तामाम एमाव मोजां काट्रा तामाम मोजां नङा दे केटिएम माने खालि टेंक मटर साइकेलसो नङालै ए रकमसो केटिएम माने केला तय मरबि केटिएम माने खुन्थिंना थैगोन माब्लाबा बिदिसो आरो मोदला केटिएम माने काइन्डलि टेक मानि होनखादों आरो नोंसोर आंनि केटिएमखौ मेगन सादों ना माखो फै जादोंमोन माथोलै फै माबा थांनांसिगौ जोंहा थांग्रोनोसै गाज्रि मोनाबा एसे गोरायनो हमथाना लाखाथारो जोंहा साफ्रेनानै दाबानानै होलांसै ओमफ्राय आंलाय हिरि तात' दोलैनो गुसग्रा नङा लाफैनो दा फैदे टमटमजों ओमफ्राय बोरो भारायालाय ओइ आं मिथिया मोब्लायासो होनदोंमोन दख माबायदि मानसि नोंसोरलाय सिख्ला मोननाय लोगो लोगोनो लोगो सोगो मिथियासैब्रा ओमफ्राय दासोना नोंसोरबो नै गथ'आनो फैया सानब्लाबो खायसोनोब्रा लिंना लाबोथारबायना ओमफ्राय हिनजावालाय फैयासै हिनजाव फैदों ओइथिंजाय सोरबा सिनाखि माथो हैनो होननानै थांथ'दो साइडथिंजाय जोंखौ बेयावनो थाथ'नो होदों बिराद बुरबक जग्ल'सो माथो नोंबो हिनजावखौ बिदि खुलायै अपेनलि हगारनायो फुजाफोराव माने आरे मा समाव मा सोरजों मा कानेक्सन जानानै सोरजों लाइन मारि खुमायो बेखौ दौथि होनो गारै नोङो खुलायै हगारनानै गथ' लाग्रासो जाबाय होनबा माबाया गावनो सानसेबाबो फन रायलायबाबो जेबो होनबावासो खारबा गोदानसो मोनगोनलै आंहासो होनबावो ओरैसो होनबा
आरे आंसो मिथिगौ हिनजावनि सिङाव बेसे सहायबोनांदों जोंहानि न'आव हिनजावनि रुल्स ल अर्डारासो सोलियो आं खालि साइन हरग्राल'सो बुजिबाय दे होमबा नोंथांनि न'आव खासियाफोरनि रुल्सफोरा एसे सोलियो हे मा नंगौ आनखि बाबाया खिफिनो ओंखारनाय मानि आइनिफ्राय पारमिसन लानानै खिफिनो गोनां जायो बेसोरा ओमफ्राय राजा मा बायखो नोंलाय फुजायावलाय पिस्तल बायदोलै दादि सान्थाय बेबो आइजों बेरायफाग्रा आंकोलासो बायना होदो आइजों बेरायफाग्राया आंकोला बायना होदो गुस्थ' गरबर हे होमबाथ' नोंथांनि हिनजावा गंनै गंथाम दखानाव रेसन जाग्रा बायदिसो खोमालै बुंना लालै नोंथां बेफोरखौ गोसोफोरा दुखु जाग्लिजोबो नुवाखै दाबो 2 घन्टासो नेबाय जों बेयावनो नोंथालाय मा बायदो बिदा खब्ला गैयानो जोंहा जेबो बायना होआखै सेप्रा बिफायालाय आरे बाबा जोंहा फुजा जोबखांनानै फानख'नो हायै आग्लायनायफोरखौ जोंहानो हैखागोननो बेखायनोथ' बायखायाखै आं ओरैनोसो बायगारनाय जागोन होननानै आं रायलायखाबाय चिटिं खालामनायाव PhD लादो होनाखैलै ओरैनो नोङो फैफै जारौमोन टेनसन लाना जों दं थेंक इउ हे आदा दोनबोनायनि थाखाय थेंक इउ होनलाय नाङालै जोंहाबो रावबो गैखाया नालाय आरो फुजायाव बेरायनोबा जोंजोंनो हागोन दे बेरायफानो नाङा दे आदा जों सानैजोंनो बेरायगोन अबेबा गामिनिफ्रा नुबा बयफ्रेन्डसो खोमा होननानै सानगोन नाङा जारौमोन फुजायाव खायफा मानसिफोरा लोंना फैयोना एदावलाबायगोन जों नांगौबा एसे साइडआव थानानै बडिगार्ड बायदि डिउटि होबाय थागोन ना मा बुङो मेन्टेल रखमबाथ' मस्त' गाहामसो नांगोन नांलाया दे आदामोन दोनफैबाय नालाय बेनो थोजासे जाबाय जोंनि थाखाय आरे नोंसोर दा फुजायाव मा बायनो गोसो जों बायना होजोबगोन ना नोंसोर थाइसेबो फैसा खरस खालामनो नाङा 100% फुजानि दिवालि अफार होदों आङो माक्सा थाइसेबो फैसायानो गैया होनोमोन दखन नोङो जानो गोनांबा मुलाबा आरे जाम्बा फुजानि अफार होनदों माखौथ' अफार मा होनोहाय लोगो 1 लाखनिसो बिल खालामना होनसै नामाहाय थरम 1 लाख दिगा बारा जाद्रायगोन माबायदि बाय गोसो बायदि बाय आरो ना माखौ लायला खिन्थु बिला 150नि बारा जानो मोननाय नङा आरो ओमफ्राय गोसो बायदि बायनो होयो ओमफ्राय बिलाबो 150नि बारा जानो मोननाय नङा मा होननाय जाखो बेलाय होनो हागौमोन गोसो थोनो मोनाबा ओरैनो लस जागोन सं फैसाल' देख' जानानै गार्लफ्रेन्ड जायाबा जानाय नङा मा सानखो गोसो बायदि बायना होमारगोन जांख्रिथायनि फैसाम तु सिनेमानि टिकेट दानना होगोन दे ओमफ्राय जिलाबि काटा निंखिफोर बायना हरगोन दे हिरि दा थांनायावबो ससे दोनलांबावगोन दे ना मा ससेल' न'नि लांगोनासिम दोनलांबावगोन आंथ' न'नि सिथ्लासिम दोनना फैगोन आरो आंथ' नांगौबा न' सिंसिम दोनना फैबावगोन आंथ' गाव थाग्रा रुमसिम दोनना फैबावगोन नांगौबा आंथ' उन्दुजाबफाना माबासो बुंलांबाय फुथुनानै फैबावगोन मा होनलाबायहाय नोंसोरो दादि मोद्ला हाव मैथा खाब्ला मोनसे माथो ओइ दादि मोद्ला दे आंनो मावजारखौ बायना हो गंसे नोंसोर आइ बाबा मोनफैयाखै होनबा फुजायाव फैदो बाबाया बायना होआखै देना नों बायना हो दादि आंनाव फैसा गैयालै गथ' सरि फैसा दं नाथाय नोंसा मामिनखौ बायनो थां आंनाव गैया सिख्लाफोरथोबा लाइन मारिलाय दोननाय तिरि फैसा गैयानो खुदियाफोर थां नोंसोरो खायसो खालामफैनो हायो दादि मैथा नोंना गोदो दोननाया फैयाखै इयाव गैया खोमा देस सेसलै आंनालाय बहा गोसथोनाय दंखाय ओइ दाख्लैयो पार्कआव बेरायनो लांलायलायनायालै नोङो मोजां लांलाय फैलाबायगोन नोङो गथ' ओइ कासे लान्थियाबो नोंसोर गामि खाथिनि हिनजाव खारजानाया नङा जानो ओमलै हिनजाव खारजानाय जायोबो कुप्लायगासिनोसो मेक्से गथ'फोरखौ मुवानि हिनजाव खारजानाय जागोन आंलाय मारै जाथाफैथ' खोथा बुंबायला बायदिनो नायसन गथ'फोरा थ' दाहाय लोगो जानांला बिसोरजों ओइ र'जारौमोन सेसलै दाथि मोनदोंना जोङो मावजाल बायनाय दाथि मोनदोंना खारजाबाय साला एथ' मोजां लाइन मारिनो चान्स मोनदोंमोन गरबाद खालामना फैसाला बिसोरो आंथ' पिस्तलखौ बायना होदो होमबा साला बिमाफोरनाव बिनो गारे दानो नायसन मारै धुरन्धर गथ' बैसोरो सेस खालामबाय जों गैसोरना एथ' गोबावनि उनाव सिखार खालामनानै मोनदोंमोन बेबो गरबाद गैया माथो इथिंबो बबेदि थांखो बिसोरलाय जाबादि दुस्थ' गथ'फोर बिसोरो दे दा फैगोन बिसोरो खुदिया गथ'खौ बिदि फुजा गेजेराव हगारनायानो गोरोन्थि जाखादों गोमाग्रा गथ' नङालै बे मैथा खावब्ला मोना आंहा आंनि फिसालानि सायाव 100% फोथायनाय दंखायो आंनाबो फिसालाया दाब्लाया बा आंनिखौ 2 गुन सैतानियो गथ'फोरखौ नागिरनानै बहाबाफोर चावमिनफोर जानोसै ओइ नोंसोर जाले आं जाया नोंसोर जानायखौ नायनानै आं मोनामसुलाबायनानै इमाजिन खालामनानै फिलिंस लालाबायगोन जानायखौ
नायलाय सेप्राया फिलिंस लानानै उदै बुंगोन नामा नोङो आरो ओंखाम जाहैगोन आलै आंहा दा न'आव थांनानै ए बावदोंसोलै आंहाबो जिलापि काटा निमकिफोर बायना लानांगोनलै न'आव बायलायनाङालै जिलापिफोरखौ ओइ दखानफोराव दाम सोंफ्ला साखिफ्ला गंब्रै गंब्रा दखानाव होमबानो उदै बुङो होद जागोनालै बिदि जायोब्रा दामखौ सोंफ्लाबाय ओमफ्राय साखिनायदो मोनसे मोननै आरो गंसे दखानाव सोंलायदो बेलेग दखानाव आरो साखिलायदो बिदिनो उदै बुंगोन सेप्राया गावहा फैसा खरस खालामनो बायो मालायखौबो माबायदि खोथा बुंनायलाय बियो दा जल हस्ति हिनजाव इक'नमिक्स साबजेक्ट फरायाखै नोङो बेखायनो मिथिया बेफोरखौ